BTC खौ बानायदों बे ओनसोलनि गोग्लैसोनानै थानाय खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान खौरां लानानै फैलाय दिनै चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार ब्लकनि कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारिया सुबुं सांग्रांथि हाबाफारि लायो बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 35 नखरफ्रा बिपिएफआव हाबफैनायखौ आर'नाइजों बरायनाय जायो हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिआरनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारी एमसिएलए जेम्स बसुमतारीजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लकनि कमिटि दैदेनगिरिया बाहागो लायो हाबाफारियावनो बिटिआरनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारिया बाहागो लानानै बुंथिदि बिटिसिखौ बानायदों बे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै मोनफ्रोमबो जातिखौनो राजखान्थि बागै जौगाहोनो राजखान्थियाव सोलोंथाइ जौगाहोनो बिपिएफ दोला 2023 निफ्रायनो जागायजेनदोंमोन बिथाङा मा फोरमायदों फै जों बे भिडिअनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि इउपिपिएल सरकारनि प्रति जोंनि रायजो राजाफ्रा एकदम माने विश्वास आरो बिसास गैला बिसोरनि सायाव जोबोद दुखु मोनबाय ओंखायनो बिपिएफनि प्रति बिथांमोनहा फैनानै खामानि मावनो गोसो जादों आरो दिनैनि बे मिटिंआवनो बे सा ओनसोल हाग्रा सेर सेराव थानाय गोबांथार बिसिबां जन आं दा नाम्बारखौ मिथिनो मोनला बुरजाथार गामियारि जायफ्रा इउपिपिएलजों थानानै खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मिटिं खालायै थांनाय इलेक्सनाव खामानि मावदोंमोन बिथांमोनहा बोराबनानै इउपिपिएलखौ बोराबनानै दिनै बिपिएफआव जइन जादों गतिके फैगौ इलेक्शननि समफ्राव बे सान्तिपुर प्राइमारि हिसाबै बिपिएफनि समर्थकफ्रा माने बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गोबांथार बांबाय जों बेखौ नुनो मोनदों ट्राइबेलफोर आरो ट्राइबेलफोरजों लोगोसे थानाय मोनफ्रोमबो जाति गस्थिखौ राजनैतिक भाबै एम्पावार खालामनो इक'नमिक भाबै एम्पावार्ड खालामनो माने अर्थनैतिक उन्नयन लाबोनो शिक्षायाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ शिक्षानि दिगाव एम्पावारमेन्ट लाबोनो माने शिक्षायाव आगोल होनो आरो बेबायदिनो सामाजिक उन्नयन लाबोनो थाखाय बिटिसिखौ दाफुंनाय जादों 2003 सननिफ्राय बिपिएफ दला जेब्लानो बिटिसिखौ सालायदों बे समनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव थानाय कृषकफोर जि कृषकफ्रा नांगोलजों जिग' मोसौ मैसोजों हालेवनानै जानाङोमोन आरो दुब्लियाव बा खेथि फोथाराव खुनु इरिगेसननि दै होननाय बिथांमोनहा खोनाफेरामोन नुफेरामोन दा बेखौ ट्रेन्सफर्म खालामनो थाखाय कृषकफोरनो जेरै नांगौ गावसिनि आबादखौ मोजांसिन खालामनो हानायनि बेबस्था जोङो बिटिसि सरकारा बिपिएफ सरकारा खामानि मावदोंमोन जोंनि गथ' गथायफ्रा बिसोरनि भबिष्यतआ जेन' मोजां जायो शिक्षा मोजां मोनो बेनि थाखाय जि मावनांगौ जोंनि बिटिसि दाफुंनायनि आगोलाव समग्र बिटिसि ओनसोलाव जोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जेरैबायदि गाज्रिमोन बेखौ जोङो फोसाबफुंनो हादोंमोन जोंनि जायगायाव टेक्न'लजि इन्सटिटिउट खुनु बेबायदि होननाय टेक्न'लजिनि इन्सटिटिउट जोंनाव गैयामोन जोङो इन्जिनियारिं कलेज बानायदों CIT बानायदों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव ITIनि सेन्टार जोङो बानायनानै होदों बेनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा एसेब्लाबो टेक्न'लजिनि गियान बा शिक्षाखौ मोननो हादों जोंनि जायगायाव स्कुल कलेज फरायखांनायनि उनाव इउनिभारसिटि फरायनो मोनामोन बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बानायनानै दिनै बेवहायनो MA PhD जोंनि मानसिफ्रा फरायनो हादों थिग बिब्दिनो शिक्षायाव जोङो आगोल होदोंमोन जोंनि हान्था मेला जोबोद गाज्रिथारमोन हान्था मेला गैयिनि थाखायनो जोंनि जायगायाव खुनु धरननि बिजनेस बेबसाय सोलियामोन दिनै खना खनला गामि मोनफ्रोमावबो गारि सालायनो हानाय हान्था मेला बे बिपिएफनि समावनो बिपिएफ सरकारनि समावनो जोङो बानायदों आइ दालां गैयिनि थाखाय आइ बारनायनि बिमा बारनाय होननानै बुङो बे निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा गथ' गथाय लोमजाब्लाबो बिसिया फिसा जानांगौब्लाबो डाक्टारनि खाथियाव लांनो हायामोन थैखोमानानै थायोमोन दिनै जोङो बे आइ दालांनि सायाव आइ दैनि सायाव गंनै दालां बानायनानै निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोदान मोनसे जिबन जोङो लाबोनो हादों थिग बिब्दिनो समग्र बिटिसि ओनसोलाव जोङो सोलायनाय लाबोदों ट्रेन्सफरमेसन लाबोदों सोब दिगायाव नाथाय जि इउपिपिएल पार्टी बे पार्टीया थांनाय इलेक्शननि आगोल
BPF सरकारा 17 बोसोराव जेबो मावाखै जोंनि सरकार जुदि जायो अब्ला जोङो BTC ओनसोलाव परिबर्तन लाबोगोन सोलायनाय लाबोगोन माने BPF आ जि मावदों बेनि 100 गुना 1000 गुना जोङो खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरखौ जेरैबायदि प्रतारना दिनै खालामबाय न'खर न'खर रायजो होगोन होननानै बुंबाय सासेबो साख्रि होनो हायाखै दिनैसिम मोनफ्रोमबो जायगायाव उन्नयननि खामानि मावगोन दालां गंसे बानायाखै स्कुल गंसे बानायाखै हाथाय गंसे बानायाखै माथावरि गंसे बानायाखै खालि थाखा जानाय पार्सेन्टेज लानाय होननानै जोङो बयबो रायजो राजाफ्रा खोनाजोब्बाय बेफोरखौ नुनानै बेफोरखौ खोनानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनबाय BTCखौ खमथाखौ बारायहोनो नागारै BTCनि खमथाखौ जि खमाय होबायनो सरलथा डिपार्टमेन्ट हरफिनबायनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरोबाव माबायाव आसाम गभर्नमेन्टआवसो थांफिनबायनो माबानि अन्थाइ बालानि महलनि फैसा क्रेसार मेचिन लगायनानै बिजनेस खालामनायनि फैसाखौ BTC सरकारा मोनलानो आसाम गभर्नमेन्टआसो मोनलांसैनो बेफोरबायदि बायदिसिना गोबां खोथा जोङो दिनै खोनाफिननो मोनदों दा बेफोरखौनो दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बे UPPL सरकारनि प्रति आस्थाया दिनै जोब्बाय